हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय दिनैहाय नै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय दा आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन शेयार खालामगोन आरो चेनेलाव गोदानै फैथारदोंबा नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो हागोन बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय माइरंबो जावदों नै माइरंबो जावदों बेराफारसेथिं थास' आथिं नै जोंहा फिसा फिसाजों थास' आथिं फैबाय लोगोफोर दा मोनायाव बयलारजों जानो केमेरासो नायहरबाय दे माबादे थास' आथिंजों बयलारजों जानोसै लोगोफोर उपाय गैया जेबो जेरावबो थांजाला नालाय मैगं सायलाबायनानै थाबाय आं नै थास' आथिं नै बाजाराव बायनानै लाबोनाय थास' आथिङा बयलारजों बिराद मोजां गोथाव जानोसै लकेल दाउ गैला नालाय लकेल दाउजों गोथावसिन जायो खिन्थु लकेल दाउआनो गैला बेमारजों थैजोब्बाय लोगोफोर दा ओंखायनो बयलारजोंसो जानोसै थास' आथिं हाग्रानि नङा दांलै आसिनासो दां थास'आ बारा माननाय नङा बायदि मोनदां बे गायग्रा थास'नि दां मैयाहाय टाउनाव थांनानै बेखौ लानानै फैदों जोङो मैगङा सामफ्रामबो बेनो बे जाबाय थानायखाय थास' आथिंखौ जानाय जाथाराखैमोन नालाय दा थास' आथिंखौ जानो होननानै लाबोबाय आरो मालायफ्रा जानानै आंगायलायबाय जोंहा नै दासो बायनानै जाबाय बिथिंबो माइरं जावनाय दुंग्रा दुंग्रि गोजासो नै माबा माइरं जावग्राया केमेरामेन जादों बेनि थाखायनो माइरं जावग्राखौ नुवाखै नै लांदां बबेबा खारबोथारालै सिखा लानो थिनबायना आं बेखौ सिखाजों सैनो सिखाजों हादों हानाया दाथ' हास्लाबलाना बेखौ संनो दा हास्लाबनाय नंलादां दा मोनानि थाखाय संजासिगोन हास्लाबबा बयलार लायलायलायनानै जानोसै नै अबेबा जि मोजां जिरजायो बेराफारसेथिं अखाबो हागासिनो नै अखायानो नागारनोनो रोंला एसेबाबो ज्रिद ज्रिदबाबो हाजोबबाय थायो सैया सुखुवा ना खामानि मावजायो ना खामानियानो जायो बेबायदि खायसो डिस्टार्ब खालामगासिनो आरोना जोंखौ माने थास' आथिंखौसो सायलाबाय थाबाय माइरंबो जावबाय साहा लोंनोबो गाइखेरबो गैया खम जारला जायाखिसैनो गाइखेर होफैग्रायाबो मालाय होनानै थांग'बाय आरो सासे फैनो गोनां दंबावो गाइखेर होफैग्राया दा बेबो थांग'खोसो ना माखोसो न'निफ्राय ओंखारजाला नालाय दा बेफोरखौनो मावसोबायनानै टाइम खाथायाबा माथो खालामबावनो एसे जिरायनानै थाबावनो नै बेफोरखौनो मावनानै टाइम खाथायबाय नै दाउखौ एवबायानो लोगोफोर दाउखौ बिराद मोजां एवथ्रमना लाग्रोसै बिनिफ्राय थास' आथिं होनोसै बरिया गोथाव जासिगोन बायदि मोनबाय आं नायनानैनो मोनबाय नै लोगोफोर थास' आथिंजों बयलारजों
गोथाव जाबायना नों साखिनायबाय